গরম লাগিছে ও গরম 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 গরমে সব কি হয়েছে হাল্লা গুলাই ফেলে কি হয়েছে জানো অন্য পাশে ভর্তি নাইছে নিকি গরম গরম না গজম দে গরম দে হানসাই গজম গরম দে গরম নাং দে আজি মাখলা বহাই ni ba फिसौसो जायो नै फिसौआ देरबायनो जाहा नै मालाय सिख्ला फिसा जाबाय ओमफ्राय नै थिं सिख्लाफोरा मा जादों गाब लोंगासिनो अन्नप्रसन्ना अन्नप्रसन्ननि ओंखाम जाजेननायनि दिनै माइब्रा माइब्रा दोंलै एकदम गरमाव माइब्रा बिदै आरो है नै ना ए गैया माथो खालि जाजोब्बाय जाजोब्रा होनो सुफ्रा दंब्रा ए नायथिंबो जागासिनो ओमफ्राय बिसोर नायदो आरो नायबाय थादो निकि मिनिदो नायदो ना आबैफोरखौ आखाम होआखैनो दा अ खाम होआखैनो होआखै उखैबाय दं फैयाखै उखैबाय उखैबाय फैदों खिन्थु जाबोआखै दे अ होआखै अ मोनाखै मोनाखै ओइलाय जोंना बाजैया 10 जन फिसानि बिमा 12 जन 12 जन खालायनो नै बिहा बा माला जागोन आरो अन्नप्रसन्नालाय नोंसोरनियालाय नामफोरखौनो रोङाबा गथ'फोरनि माला मा नाममोन हिसाबबो गैयानो मासखौबो माला जागोन दायो एकदम न' सिङाव दहलाय बिसनासो खायो जोङो बिसनाबो गैया गैया जोंहा दहलाय बिसनानो नै 12 थाखालाय फिसानो नै बापरे बिना बिफाया बै खर' वे फिसाफोरखौ बिथिं सुजुबो खांख्राय गरं सब नामखौनो बावगारजोब्बायनो बावगारबाय एनला मेनला गेन्द्रा भेन्द्रा आयु माने नामफोराबो बिदि हिनजावसानि नामफोरा हंला हिनजावसाफोरा माबा 6 जन आयु आरो माबा हौवासाया 11 जन जालालै बिदो फिसाफोरा गोबांथार सोरबा आंनि बायदि फिसा खांदों ना गैया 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 सेंग्रा गैथारलिया एसे गोबां फिसा खांनाबा आंना देलाय मेलाय सिख्लाबावसो आयु आयु दे दे बरिया सिख्ला जाना दङ नै इमान 12 थाखालाय फिसाबाबो 10 जनसो बा